कुमारिका दखरा एबसुनि गासै दैदेनगिरि गिबियावनो कुमारिका दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' माहारिनि रायजो राजा नोंथांमोन मेलेमजिबि नोंथांमोन गासै सोद्रोमा बिथांमोनखौनो कुमारिका दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि दखरानि मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो दालाय आफाद आरो मोनफ्रोमबो सुपाफ्राव दिनै बड'फा बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो-गोजोन थाहैनो मोन्थोंनि थाखाय आरो जोंखौ अराय सम बोर साबस्रि हरनो हाथों होननानै इसोरनि खाथियाव आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौनो कुमारिका दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बड'लेण्ड मुंख्लंफोरनि जि मुंख्लं खाम्फा बे मुंख्लं खाम्फानि नैबे जायगायाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांथियाव आलारि बाथि सावदों। दा बेनिखायनो जोङो दिनैनि समाव जाय बिथांमोना दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव आलारि बाथि सावबाय बिथांमोनखौ आङो कुमारिका दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गामिनि आफाद दालाय आफाद आरो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि बे गोथार सानखौ फालिनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो बिथांमोननिसिम आं खर' गंग्लाय आर'ज गाबहरबाय। बिथांमोना फैबाय थानाय समफ्रावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखिफोर बे मावथांखिफोरखौ अराय सम थिननाय लेखानो मिरुआ थिननाय लेखा जिल्लाया थिननाय लेखा आरो दखराया थिनहरनाय लेखानो फारि फारि मावजोबलांगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो बयखौबो साबायखर बावनानै आंनि फंनैसो बुंनाय बेखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जोंबो खोदोमगुरि गामि आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान 35थि थैनाय सान बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो खोदोमगुरि गामि आफादा रायजोयैनो जोङो 101 आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनब्ला जोङो लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो सिगां समफ्रावबो हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेखौ जोङो मान होबोबाय थादों। बे लेखायैनो देग्लायबो जोङो जोंनि गामि आफादा खोदोमगुरि गामि आफादा बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाहाथे बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बर'नि बिफा बे बिफाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बेखौ मिजिंथिनानै नैबे समाव जोङो बिथोन हरनाय लेखा जोंबो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बेसेबां जादों?